दा बे दिनैनि बे थासारियाव जों नुबाय गोबां माने दोलोनि राजखान्थि दोलोनि बिजेपि आरो बिपिएफनिफ्राय फैगासिनो दं। बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि जि सानस्रि आरो सान्थौजों बिटिआरखौ खुंनाय आरो बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि जि थागिबि सुबुं मोन 26 हारिनि बिथांमोननि राव, थुनलाइ, हारिमु, हा हुनि रैखाथि बेखौ बिबान लानानै खामानि मावदों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथाङा। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि बिटिआराव थानाय गासिबो हारि माहारिनि सुबुंफ्रा राजखान्थियाव जुदि खामानि मावनांगौबा, राजखान्थियाव थोंजों जुदि लोब्बा थानांगौब्ला बेयाव मोनसेल' दोलो बिथांमोना नुहुरदों, बे जाबाय इउपिपिएल। दा बेखायनो दिनै इउपिपिएलाव बिथांमोना लोब लोब फैदों। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारि आरो गुबुन गुबुन सिटुवेसननि थाखाय, परिबेसनि थाखाय जोंनि सुबुंफ्रा सोरबा सोरबा बिजेपि, बिपिएफ बा गुबुन गुबुन दोलोआव थांफ्लांदोंमोन। नाथाय दिनै इउपिपिएलआ बिटिआरआव मोनसे आदर्श गोनां राजनिति दोलो जानानै फैबाय। बे ओनसोलनि बयनिख्रुइबो साबसिन आरो बयबो अनसायजानाय आरो बयनिख्रुइबो गिदिरसिन राजखान्थि दोलो जानायलाय बे दोलोआव बयबो फैफिनजोब्बाय। दा बेखायनो जोङो गोजोनदों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बरायदों आरो बिथांमोननि फैबाय थानाय समाव राजखान्थियाव खामानि मावनायखौ जोङो हास्थायदों आरो बिथांमोननि हेफाजाब, बिथांमोननि मददथिजों आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि जि सरकार बेखौ जोङो लाबोफिनगोन आरो लाबोफिनना फैबाय थानाय समाव जों रायजो राजानि आरो मोजां खामानि मावगोन। आरो बिनि थाखायनो बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो गुबुन गुबुन दोलोनि फैनाय सोद्रोमा बिथांमोनखौ नाजावगासिनो दं। जौगानायनि फारसे माबायदि आवगायदों? दिनै जों नुबाय माने गोबां लामाफोरखौ माने नोंथाङा गायसनदों, बे बोरै माबायदि? जोंहा 32 नं भेरगाव समस्तिया ओरैबायदि मोनसे समस्ति, बियो भेरगाव महकुमानि सदराव थानाय समस्ति। थांनाय 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्ति जानाय बायदियै भेरगाव महकुमाखौ जों मोनदों। बेनि उनाव भेरगाव मोनसे समस्ति मोनदों आरो बे समस्तियाव मोन 14 भिसिडिसि दङ आरो बे समस्तियाव 2005निफ्राय 2020सिम बिपिएफनि थान्दै दङमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समस्तियाव जुदिअ साब डिभिजन एबा महकुमानि सदरनि समस्तिब्लाबो इएम होआखैमोन बिथाङा आरो इएम होयैनि थाखाय बे समस्तिया 15 बोसोराव थोजासे बेक जाबाय। लामानिफ्राय लानानै बायदिसिना इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट बे समस्तियाव जायाखिसै। आरो 2020 सनाव 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बिटिआरनि दानि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा आंनो, आं जिहेथु बे भेरगाव समस्तिनिफ्राय देरहाबाय, बे हिसाबै बिथाङा आंनो इएमनि बिबानखौ होबाय आरो इएमनि बिबान लानानै आं बे समस्तिखौ जौगाहोनो थाखाय आङो बिथांखि लादों। गोबां प्रजेक्ट, गोबां मिसननि गेजेरजों जों खामानि मावदों। बिटिआर सरकारनि जिखिनि फान्ड मोनो, जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय बा स्टेटनिफ्राय जिखिनि फ्लेगशिप स्किमफोर मोनो, बेफोरखौ जोङो मावफुंनो नाजादों। आरो बेफोरजों थोजासे नङैलाय आं बेवहाय मोनसे ट्रास्ट दादों, बड'फा रेइनब' रेभलिउसन मिसन होननाय। आरो बे ट्रास्टनि दारै जोङो भारतनि गुबुन गुबुन जौगालु, गुबुन गुबुन जौगासार बा गुबुन गुबुन गायसनथाइ थानाय कम्पेनिफोरखौ खावलायदोंमोन जे जोंनि जायगायाव नोंथांमोना माने इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट मावहैनांगौ। आरो बे हिसाबै छत्तिसगर, नागपुर बा जोंहा वेस्ट बेंगलनिफ्राय गिदिर गिदिर कम्पेनिया फैनानै बिथांमोना जोंनो लामा बनायनायनि खामानिखौ जागायफैदों। आरो बेयाव मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे बे कम्पेनिफ्रा बिथांमोना थोंजोङै लामाखौ मावाखै, जोंनि बे ओनसोलनि सेंग्राफोरखौनो एंगेज खालामनानै खामानिखौ मावदों। जायनि थाखाय जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव फारफ्रोमथिंबो लामानि खामानिखौ नुगोन। आं खावलायगोन, सोरबा सोरबा नुवाखैबा नायफैनो हायो। गासैबो गामिनि लामा जायफोराव रायजोफ्रा सानफेराखैमोन बेजों लामा जागोन। भारत स्वाधीन जानायनि 78 बोसोरनि उनाव, बिटिआर सुक्ति जानायनि 22 बोसोरनि उनाव, माबा बिटिसि सुक्ति जानायनि बेनि उनावबो बे ओनसोला जौगायाखैमोन। दा बेबायदि लामाखौ जों बानायदों आरो जों गोबां खामानि मावगासिनो दङ। 150था क्लाबनो जोङो गेलेमु मुवा रानगासिनो दङ। जोंहा गोरिब दुखिया फरायसुला फरायसुलिनो बोहि राननाय सोलिगासिनो दङ। आरो साननैसोनि उनाव जोंनि समस्तियाव थानाय 365 जि गामि समाज दङ, गुबुन गुबुन धोरोमनि, ख्रिस्टियान थानो हागौ, ख्रिस्टियाननि 50 मोन गिर्जा, 121था बाथौ मन्दिर, शंकरि मस्जिदा 5, बिदिनो माने लक्षी मन्दिर, दुर्गा मन्दिर, काली मन्दिर, शिब मन्दिरजों मोनफा मोनफा समाज थायो। बे समाजनो सानफ्रोमबो नांगौ जानाय लाइ लथर, माने बे लाइ लथरखौ जों राननो थांगासिनो दङ। बेयो जोंनि समस्तिनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे हाबाफारि होननानै आं सानो।